Dihasrok lai bumaro asat sai meya temani ke umahai ro agini simi asat sai peje basi ai pun ini sini de tradition sini de culture sing boba gra song bai tuidul jagoi tongai mani je sini hamda bai mani umahai no agini simi je tuiduloi phailai mani ida tuiduloi phaijagoi sini hano phang sini boba gra bai जे जों दैदुलै फायदोंमोन दिनै जोंनि बबाग्रा बीर विक्रम थैमानिया गल' जोंनि जे जोंनो नायगलै फैनाय जोंनि बमा बुफा जोंनो याकाय थांमानिहाय जों गायसा दफा बायदि गायसा अरमर मै थांखा थालाया मै थांखा सता मादाराव माने जोंनि ट्रेडिशन जोंनि कालचार नो जों रङै नारलाय मालिया अनेक जागाव आं जोंनि जे ट्रेडिशन आगे निसिमी नगै फायमानि न ताबंनि जुगावबो जों फॉलो अप खायाहाय गोबां मा जागाव जों नगजागौ ने जे तैनाय दै दङ जे दैया बत थिक दङ किन्तु जोंनि जे दफाव ताबो फानो जोंनि ट्रेडिशन गुबैनो जों रेसपेक्ट रमानिहाय कुनु जागाव जों नगजाया सापोज रने जोंनि जमातिया समाज गायसा लोगोनि जेकुनु पूजा बलं मताय रमानि फानखा सवामानि फानखा आ जागा के हदानि जे मयालनि पांचायतनो गबावै चीफ गेस्ट नाजागौ बा अनारेबल गेस्ट नाजागौ हायखेनो जों मताय रलायमानि नो हेंगे बैनि जातियाव बहायनो नागानि हर्नबिल फेस्टिवल बर'नि जे ट्रेडिशन नि मुताबिक बैनि जातिनो बर' आरनि चीफ गेस्ट स्पेशल गेस्ट नाया नागा नमांनाय बहायखे निने तामसनाय माराठीरनि जे उत्सव दंनाय राजस्थाननि जे उत्सव दंनाय जत जानिजा उत्सव खायफ्र जोंनि ट्रेडिशनल नि जे उत्सव खायफ्र बैनि दफानो बर' चीफ गेस्ट रमानि लाइबमावा आं नुयाखौ थियाबासिनि जे दफा 19 दफानि जे ट्रेडिशन ताक जों दिनै हसमाव बोजान पालायलाय जोंनि बबाग्रा गिनि सिमि खाइ फैलाय लाय माने जोंनि बबाग्रा अरनि अकरां अर जागा के बुङै माया नों आं के बुङै माया बातै नन तिप्रासानि बिसिङो के बुङै माया अमा के जों पालाय जाल दि गरिया पूजा निनि हजायगिरि गोबां मासिनि जानजा मरासिंनि रासमेला आं कोयनानि मुसु जत अरनि जे कम्युनिटिनि चीफ दंनायावनो आं कोयनानि मुसु जों दानि सिनि दफानि फातानि बर'नो चीफ गेस्ट नायबा सिनि मोखां सलियानो जों चीफ गेस्ट नावै बर'नि भलिउम बारे रइबो जे बाहायखे जों सि बर'नो कन्ट्रोल खाय दङ दिप्रासानि जत ट्रेडिशन कालचार बर' सिरक खाय दङ हाय हनैसि ब परिचय ल मानि कलाय आनि हिसाबाव गे जोंनि ट्रेडिशन जोंनो साकावती सानानै के जोंनि मोखां कसल जोंनि दिप्रासानो चीफ गेस्ट मांनाय अमाहायसि मांनाय दिनै गायसे गलिनि दुर्गा पूजा दिनै निराव नङै थांबाय दिनै 10 मिनिट खरकसे जोंनि मिनिस्टार जिष्णु देवबर्मा दङ निनि मेबार कुमार जमातिया दङ निनि एमसी देवबर्मा दङ गायसे गलिनि दुर्गा पूजाव जों चीफ गेस्ट माने नगिया दानि के बर'नि ट्रेडिशन इंगे जोंनि फेस्टिवल खालायो पूजा खालायो बैनि मोखां कसल फायो जोंनि चीफ गेस्ट फायो जोंनो बुजावै खालामो बता सिनायबा आंनि ट्रेडिशन आंनि कालचार श्री सिटिनि सिमि जे रायबाय बालै फायमानि बतमा सिनायबा जे कलरक सिमानिसो गरिया बफुनि सिमि सें तमा सिनायबा नन्त्रि फासा फायो गरियानि इतिहास सावनि इंगे आं अर दंनाय रनो दिनैनि जे जोंनि ससाइटिनि चीफ जतनो निरक्सि जोंनि रायजोनो जोंनि दफानो जोंनि दिप्रासानो बेयां डाइरेक्शन तलाङै जोंनि ट्रेडिशन बाय करा खलायै जोंनि हा आगे जे बाबे चलै दङ बाहायखे चलायनाय निरक्सि ठीक खायनाय इंगे जों सि जोंनि अक्रा जोंनि राय जोंनि गासबो बर'सि बाहायनो वासगै अमसं हायखे खायनि नांगो हायखनो इया हंखेत जोंनि राय दै ट्रेडिशन मानिया बर'खौबा दै सियां थांसिना हानिबाङै आं
बोखाबाय दिनावनो आपेल खायनाय मोसौबो जों दिनैनि अर समावबो जोंनि साल जों समाय तांने नांनाय जे जेकुनु जोंनि ट्रेडिशनाव जोंनि चिफ गेस्ट बा जोंनि आरामनि नगराय कतर नाय नगराय मतम नाय के जोंनो मांनाय जोंनि दिप्रासन मांनाय अम हायजाके लायबाय सिनायनि जोंबो वा सलायनो नांगौ जेकुनु हामबाय खुलुमबाय। और यहाँ पे उपस्थित हमारे माननीय मंत्री महोदय, सभी मंत्री महोदय जो यहाँ पर उपस्थित हैं, उनको भी मैं हमारे चौराई समाज की तरफ से नमस्ते जनाना चाहता हूँ। और आप सभी से क्षमा चाहता हूँ कि जो देवबर्मा लैंग्वेज है वो बोलने में थोड़ी कठिनाई होती है और समझने में भी थोड़ी सी, इसीलिए मैं हिंदी में बोलना चाहता हूँ आप सभी के सामने ताकि हम सभी लोग समझ सकें। और यहाँ पे उपस्थित माननीय सभी जाति के प्रधानाचार्य, प्रधान महोदय, यहाँ पर उपस्थित सभी भाइयों और माननीय गणनीय उपस्थित महोदय लोगों को मैं हमारे चौराई समाज की तरफ से आप सभी को नमस्ते नमस्कार जनाना चाहता हूँ। थोड़ी देर पहले यहाँ जो हमारे माननीय प्रधान जी रूपेन रंगलोंग जी यहाँ पर आए, उन्होंने हमारे रंगलोंग भाइयों और चौराई भाइयों दोनों के बारे में बताया, बहुत कुछ बताया बड़े ही कम समय में। लेकिन मैं उस बारे में और ज़्यादा कुछ नहीं बोलूँगा। लेकिन यहाँ पर जितने भी लोग आज उपस्थित हैं, यहाँ पर सबके दिलों में एक खुशी झलक रही है, वो सब हम देख पा रहे हैं और एक सुंदर भविष्य हमें दिखाई दे रहा है हमारे बुबागरा के मार्गदर्शन के द्वारा। हम लोगों ने सुना था, हम लोगों ने कहानियों में सुना, हमारे पूर्वजों से सुना, जो सुना वो आज हम देख रहे हैं कि ऐसा एक हमारा कोई एक राजा, हमारा कोई एक लीडर जिसके लिए न कोई छोटा है, न कोई बड़ा है, न कोई ज़्यादा है, न कोई कम है। उसके लिए सुख दुख हर उत्सव में वो सभी को लेकर आगे बढ़ना चाहता है। तो जैसे कि समय बहुत कम दिया है, मैं ज़्यादा कुछ नहीं बोलूँगा, लेकिन भविष्य में उम्मीद करता हूँ कि हम सभी लोग, सभी जो 19 ट्राइब और जनजाति भाई लोग हैं, हमारे बुबागरा के मार्गदर्शन के अंदर चल के आगे बढ़े और अपने इस त्रिपुरा को पूरे भारतवर्ष में लोग देख सके कि हाँ, त्रिपुरा में जो इंडिजिनस भाई लोग रहते हैं वो सब एक साथ हैं, एक हैं। यही बोलना चाहता हूँ। नमस्कार।